मोनथाम दं जोसा बहल लेस्रि जिंखा सबसे पहला फायनाय बियो नै जोलैनि थाखाय लाखिदों। हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, मैयानि भिडिअ नोंथांमोना नुखाबाय। बर'नि जाखांफुनाय एक्टर आदा सन्जय बिथांनि माइ बारि बागानखौथ' जों मैया नायखाबाय। माइ बागानखौ, माइ गायनायखौ। दायो बिथांनिनो मैगं बागान, बिथाङा मा मा मैगं गायदों बेखौ नायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, दायो जों थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना भिडिअखौ बेसेबां हायो स्किप खालामालासिनो जोबजासे नायनानै आरो शेयार खालामनानै सापर्ट खालामदो। बर'जों बर' एसे सापर्ट खालामलायदो लोगोफोर। दायो जों नै थांगासिनो दङ। बहल आरोना, इयो बिराद गोलाव गोलाव बहला। लोगोफोर, नै दायो जों थांगासिनो दङ ओरै बिलो। जायगायाबा मा जायगा लोगोफोर, नै हाग्रा बारि गोजा आरोना। बबेयाव लाना थांनोसै आरोना, आंथ' आरो नै थांफागासिनो खिथु। जायगायाथ' जोबोद मोजां, जोबोद समायना। बर'नि गामि नालाय, ओरैनोब्लाबो बर'नि गामिया समायना जाखायो। लोगोफोर, नै दायो जोङो आदानि बागानाव मोनफैबाय आरोना। मैगं बागान, बहल बागान, मा दङ। गोलाव गोलावखा नै लोगोफोर। मबाइलाव बारा एसेबां नुवा, मोगथाङाव आरो बांसिन गोलावसिन जाबावगोन। नै लोगोफोर, नाय आं खाथिनिफ्राय खोन्थानो। नाय नै गोलावथार। मा दङ ओरैनो? गासै मोनथाम दं। जोसा बहल, लेस्रि, जिंखा। थ' देखायदो जायगाफोरखौ। नैबे जाबाय लेस्रि, सबाय बिमा, बर'आव लेस्रिबो होनो। सबाय बिमा होनना बुङो। ओमफ्राय नैबे जाहैबाय जिंखा आरो जोसा बहलखौ खिथिदों। नै आरो लेस्रिखौ गोदान गायबावदों। नै जोसा बहल बेफोरो नै आरो फार्स्ट टाइम थायनाय, सबसे पहला फायनाय बियो नै जोलैनि थाखाय लाखिदों। खाजासिगोन। गोबां फिथाइ लोगोफोर, नै फिथाइयाथ' गोबां दङ। दिनै हराव बस्थाब्रै, मैया बस्थाब्रै खाबाय, दिनै लांदों बाजाराव। जिंखाखौ आरो लेस्रिया बस्थासे। ओरैनो मा दाम मैगंफोरालाय दायो? मा जेनेबा मैगंखौ फायखारिनो हरो ना निजा फानहैयो? बाजाराव लांनानै बेफारिफोर फैयो बाजाराव। जिंखाखौ 50-55 फानो केजि। बे लेस्रिया केजि 60 थाखा, माने 60 रां। ओरैनो खै बिगासो दङ मैगं बागाना? 1.5 बिगा दं। 1.5 बिगा दं। औ, थिगानो। लोगोफोर, नै नोंथांमोना नायनो हागोन आदा सन्जयनि मैगं बागानखौ होनबाय आङो। गोबां दङ, नै जेरै थाङो आरो नै गोदान गायगासिनो दङ। बिथाङा जोबोद आबादारि। बिथाङाथ' आबादारि आरोना। बिथाङा मैगंबो गायो, माइबो गायो आरो फिल्मावबो माखासे रल लागासिनो दङ। नै नोंथांमोना नायनो हागोन। फिथाइफोरा नाय लोगोफोर, गोबां दङ। लोगोफोर, नै बर'नि जाखांफुनाय एक्टर आदा सन्जयनि बारि बागानखौ नोंथांमोना नुबाय।
आरो नोंथांमोना मैयाबो नुबाय माइ बारिखौ माइ गायनायखौ आरो दिनैबो नै बहल जिंखा लेस्रि एबा सबाय बिमा बागानखौ नोंथांमोना नुबाय आं देखायबाय बिथाङाथ' बुहुत आबादारि बिथांनाव खमसे खम बुहुत लाख थाखानि मालिकलै बिथाङा ओमफ्राय नाथाय बिथांनावसो मोजां मोननाय गैया आरोना बिथाङा हाबा जायाखै मा खारनाव बेफोरबायदि दा बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनि भिडिअआव मैयानिफ्राय नुदों आरो दिनैबो नुबाय सोरबाफोर आंनि नायग्राफोरा आरोना फसायोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर लाबोना होफैगोन आं आरो मानसियाथ' बुहुत आबादारिबो आरो बिथाङा जेबो जाया लोङा आरोना लोगोफोर गयबो जाया जेबो माने निसा बेसादबो लाया बिथाङा नाथाय खालि ओंखाम बेदरल' जुदि बिथाङा दाबायदियाव बोरैबाफोर बिथाङाथ' एसे फिल्मफोराव गागासिनो दं नालाय बेनिखायनो मालाबाफोर नोंसिनिखै जुदि गामिफोराव मोनहैफ्लाङोब्ला नोंथांमोना खालि ओंखाम बेदर होबानो जाबाय बिथांनो बिथाङा जेबो निसा बेसाद लाया आरोना लोगोफोर दायो आरो लोगोफोर बिथांनाव मोनसे बारि गंसे दंबावो आरोना एसे गोजानाव जायो आरोना खाजि बागान बेनिफ्राय बेखौबो नायनो थांगासिनो दङ नोंथांमोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बेसेबां हायो शेयार खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना बेसेबां हायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मोनदों ना नाया मोनदो गैया जानो आन्थाबो गैया बेफोरो आवग्रिजोबनांसिगोन ना माखाखो होनबा मोनसिगोन एकदम